खुलुमबाय वेलकाम टू अनजालि बसुमतारी यूट्यूब नोंथांमोनखौ गासिखौ बरायबाय ओमफ्राय दिनै एम्फौ फिसाया 7 दिन जाबाय ओमफ्राय गुस्लायना मिया लोमजादोंमोन नालाय दिनै एसे हामदों आरो ओमफ्राय हब्बा हामदों हब्बा हामाखै बिदिनो जाना दङ ओमफ्राय नायलांदो नोंथांमोना ओमफ्राय आं नै गाइस गुस्लायना मारै जाना दङ नै खर' गोरलै जाबाय जागानाया एसे खर'आबो देरबायना ओमफ्राय एसे खोमु नुदों नै बेयो लोमजागानाय बे लोमजागायै नै लोमजागायै एसे बेलेग आलादाना ओमफ्राय नै बिसोर लोमजाखांनाया ओमफ्राय नै बिथिंगालै लोमजाखाङिया दङ इथिंगालै लोमजाखाङिया नै 3 4 5 6 7 दाला गाइस गुस्लायनानै बेबायदि गोसोम जा लेथ्रा जाना थायो नै खिया दोंना बे मासेखौ माबायदि नै ओंखारबोदों नै Yes guys, finally हाजोबबाय नै नोंथांमोना बेबायदि लाइफ मा नुदों लाथा एम्फौ नै गाइस एम्फौआ 7 दिनाव बेबायदि महर लाबाय लोमजानाया एसे हामदों आरो नै एसे बिलाइ जादों नै एसे खुमु जाबाय दा एम्फौआ नै गाइस 7 दिनाव बेबायदि जाबाय नै बेलासेनि आरो गाइस बेलासेनि बासिदों जों नै बिथिं मानै जागासिनो बैथिं जागासिनो जों इखौ बासिदो आरो नै बोखानि गाइस बिलाइ जादों एम्फौआ नै समान जालाङो नाय गाइस बिलाइ जादों माबो guys आं बिलाइ होना गालांखानोसै इसोर जाखाथोसै आरो दा हरावहा सिखारना फैनो हाया नालाय ओंखायनो खालामनोसै आरो इसोरनो गाइस एम्फौआ 7 दिनाव माबोरै जाखो जों दिनै माबोरै खालामखो नोंथांमोना नुलांबाय थाबाय ओमफ्राय गाबोन लोमजानायाबो हामबाय नालाय इसोर आदार जाबाय ओमफ्राय एसे गरमखाय दिनै जोबोद देरखांबाय गुस्लायखांनानै ओमफ्राय नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला आंनि भिडिअखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामनानै हो लोगोफोरनोबो शेयार खालामना हो जाहाथे आंनि भिडिअखौ नुनानै बिसोरबो माबा मोनसे थुलुंगा मोनो दे बिदिब्ला दोननोसै बाय बाय